Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय मोनसे सासे फंबाया बिराद सोंहरबाय थादोंमोन आरो बिनि कुइसनखौ आं पिकआप खालामथारबाय कि आं Q&A भिडिअ लाबोनो सानबाबो टाइमानो मिलायाखै दा बोरायाबो दंफैयो नालाय दा सानैजोंनो खोन्थानोसै मानो होनबा साख्रिखौथ' बोरायासो मावोना आं मावा माने आंनि बोराया नोंगौ आंनि बोराया ITBP डिपार्टमेन्टआव मावो ओमफ्राय बे OSB बड'लेण्ड होननाय मोनसे चेनेलानो खोमा बिथांनाबो बे फंबाया बिराद सोंहरबाय थादोंमोन कि बाजै आदायाथ' नोंसिनिया ITBP आव मावोना ओमफ्राय आंबो मावनो गोसो दं बेसेबां सेलारि मोनो बोसोराव बेसेबांहाय सुटि मोनो माबायदि जेनेबा डिउटिफ्रा अबेयाव डिउटि खालामनांगौ बिदि बिराद कुइसन सोंहरदों आरो दा बेखायनो आदाजों आंजोंहाय रिप्लाइखौ होनोसै नायलांबाय थादो बिदाया मा बुङो बिथाङा खोन्थासिगोन बियो फार्स्टनिफ्राय खोन्थाथोंसै नोंथ' ITBP आव मावखायो दा मावो ओमफ्राय बोसोराव बेसेबां सुटि मोनो बोसोरावलाय बेसेबां जा 2 मास आराय मास मोनो CL ओमफ्राय EL खननै फैयो बोसोराव आराय मास आरो ओमफ्राय सेलारिखौ खोन्थादो सेलारियाथ' दा बेसेबां मोनो जायगा लायै जायगा मोनगोन दाथ' जोंनियाव खमथार गैयानो नोंथ' दा प्लेनावसो दंना बिहाराव दङ बे बिथाङा काटिहाराव आरो ओमफ्राय बिदिनो हिल्स एरियायाव बांसिन मोनो जाहैबाय माने गोजौआव थाहैनो मोनबा बांसिन मोनो ओमफ्राय बेयाव गाहायाव थाबाथाय खमथार आरो दाथ' जोंहा सिगांहाय अरुणाचलाव थायोमोन आरो ओमफ्राय अरुणाचलाव थानायावथ' बियो 32+ मोनोमोन आरो ओमफ्राय 32+ मोननानै ओमफ्राय बिनि बोसोरसे उनावनो लोगो ट्रान्सफार फैबाय आरो माबायाव बिहार काटिहाराव आरो ओमफ्राय बेयाव फैनाय लोगो 29ल' जाफैबाय जोंना बेथना बिराद खम माने हिल्स एरिया ओमफ्राय मा होनो प्लेन एरिया बिदिजों डिपेन्ड जायो खोमा जेनेबा आंनि हासबेन्डआबो गोबाव जायाखै नालाय साख्रि मावनायाबो बिथाङाथ' 17आवसो मोनदोंमोन 2017आवसो मोनदोंमोन बिदिनो 4 years सामथिं जाबाय आरो साख्रि मावनाया ओमफ्राय मा होनो बिदिनोसै जेनेबा मोजांबो होनो खायफा जोंना गोदानबो जाहैबाय नालाय सेलारिया बुहुत खम आरो जोंना दाथ' जोङो दा जेनेबा प्रेजेन्ट जोङो 34 सामथिं मोनो आरो 35खौनो मोनफेराखै आरो जोंहा जेनेबा बुंदो मावजायो बिदिनो मोजां मावजायो होनखाबायना आङो ओमफ्राय डिउटिफ्रा बिदिनो बांसिन नोंसिना हिल्स एरियायाव जायो आरो